12 जुना गेजेराव आरो सानसेल'सै जों मिन्थिगौ 12 जुनखौ दुलाराय बर' माहारियानो मुंख्लं सान महरै गोलाव बोसोरनिफ्रायनो फालिबोगासिनो। देग्लाय बोसोरावबो दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 12 जुन खालाराव मुंख्लं सान महरै फालिनो थाखाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरि सानजारि नोगोर एसबि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव धेमाजि जिल्ला एबसुनि मददजों मिरु एबसुआ फालिनो गोनां बड'लेण्ड मुंख्लं साननि माखासे मावनो गोनां खामानिया 80 जौखोन्दोसो आवगायबाय होनना फोरमायदों धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि लकेन बसुमतारी बिथाङा फोरमायो। 12 जुन 35 बड'लेण्ड मुंख्लं सान बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जों लोगोसे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एसबि बड' गोजौ फरायसालि सानजारि नोगोराव खुंनो लादों देग्लायो। बे हाबाफारिया लाहार फाहार जागासिनो दं। 80 जौखोन्दोसो आवगायबाय। बड'लेण्ड गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि मुंख्लं सानखौ जोङो देग्लाय जोबोर गाजा गोमजायै धेमाजि जिल्लायाव खुंनो लादों। बेखायनो बे समाव जोङो बयखौबो बर'नि माहारियारि आफादफोरखौ खावलायगोन बयबो बाहागो लायो। राव हारि धोरोम बासियालासिनो आरो ओनसोलनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो बर' गामिनिफ्राय लेब लेब बाहागो लानानै जोंनि मुंख्लंफोरखौ मान होयो आरो बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलाङो बेखौ आसा फारिदों। बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो गासै बेसेबांसो सुबुं जमा जागोन नोंथाङा? बे हाबाफारियाव सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, चराइदेव आरो डिब्रुगड़ बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो धेमाजि जिल्लाया बेखौ बानजायगोन। बे हाबाफारियाव खमैबो 3,500सो सुबुं अनजिमा थुबुर जानायखौ जोङो हास्थायदों आरो आसा फारिदों बोथोरा मोजाङै मोजां लाखिबा 3,000-4,000 सुबुङा बेयाव थुबुर जागोन बेखौ जोङो मिजिंथिदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2626133 9101536360 700-2626133 9101536360